डिम्बेस्वर मोसाहारिनि स्रादुखौ खुंनाय जादों आरो लोगोसे बेबायदिनो डिम्बेस्वर मोसाहारिनि जिउआ जाहाथे दिनैनि समावहाय गासै रायजोफोरखौ लानानै गामिनि न'खरनि मानसिफोरा दिनैनि समाव आर'ज गाबदों देम्बे मोसाहारिनि थाखाय, जाहाथे बिनि जिउआ आलो गोजोनै जोंनि धोरोमनिफ्रायबो जाहाथे अबंलावरिनि सोरगो रायजोआव अरायनो बिनि जिउआ गोजोन थायो, जाहाथे बिनि जोनोमनिफ्राय लानानै थैनायसिमहालागै जि फाब मावबोदों जाहाथे बिनि जिउफोरा जाहाथे मुक्त मोनो इसोरनिसिम, आरो लोगोसे बिनि जिउआ जाहाथे सोरगो रायजोआव अरायनो इसोरनिसिम जायगा थायो। बेखौ जोङो दिनैहाय उदालगुरि डिस्ट्रिक्ट बनसुनिफ्राय गोजोननायखौ बावदों। आरो बेबायदिनो जोंहा दिनै बे न'खरनि थाखायबो जोङो उदालगुरि डिस्ट्रिक्ट बनसुनि जानानै जोङो दि बुङोदि दिनै जाहाथे बिसिनि न'खराबो जाहाथे फैबाय थानाय समाव अबंलावरिया बिसिनाव बोर होथों। बेबायदिनो बे रुंसारि देम्बेस्वर मोसाहारिनि सायावहाय जाहाथे गासै रायजोफोराबो बिनि जिउनि जि जोनोमनिफ्राय लानानै थैनायसिमहालागै बि जि फाब मावबोदों जाहाथे गासै बे खाथि खालानि गामिफोरा आरो बे गामिनि मानसिफोरा बिनि फाबफोरखौहाय जाहाथे खेमा होनानै एबा निमाहा होनानै जाहाथे बियो सोरगो रायजोआव इसोरनिसिम अरायनो जायगा मोननायनि हाबाफारियाव अरायनो बिनानै होबावो मोजाङैनो। बेखौ जोङो दिनैहाय जोङो उदालगुरि डिस्ट्रिक्ट बनसुनिफ्रायबो गोजोननायखौ बावो। आरो बेजों लोगोसे दिनै बिनि फैबाय थानाय जोंहा केस होनानै दङ उदालगुरि डिस्ट्रिक्ट रौता थानायावहाय जोंहा मोनसे रेजिस्टार जानानै दङ, जोंहा रुंसारि देम्बेस्वर मोसाहारिनि जि केस जाना दंखायो। बेबायदिनो दिनै बिनि फैबाय थानाय समावहाय जोंहा नियायनि बिसय जोंहा मोनसे राहा होनाय जादों, बे केसा रेजिस्टार जानानै दंखायो। आरो बेबायदिनो थांनाय जोंनि नैबे उदालगुरियावहाय बाक्सा डिस्ट्रिक्टनि एडिसनेल एसपिआ थांनाय देवबारनि 19 थारिखआव दि जोंखौहाय उदालगुरि डिस्ट्रिक्टआव थांनानै बियो मोजाङैनो नायबिजिरहैदों रुंसारि देम्बेस्वर मोसाहारिनि बिसयखौहाय। आरो बेबायदिनो फैबाय थानाय समावहाय केसनि बिसयखौ मोजाङैनो दिनैहाय बिसोर बेखेवनो थाखाय लादों बाक्सा डिस्ट्रिक्टनि एडिसनेल एसपिआ। थिग बेबायदिनो जोंबो बे केसावहाय अरायनो बिसोरनि न'खरनि जानानै लेट देम्बेस्वर मोसाहारिनि जानानै जों बे केस नांनायावहाय जोंबो अरायनो बिसोरनि न'खरजों हेफाजाबावहाय थाबाय थागोन। जोंहा दिनै बे उदालगुरि डिस्ट्रिक्ट बनसुनि जानानै जोङो बेखौहाय बयनिसिमबो गोजोननायखौ बावहरदों। गोजोन्थों।